खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गोदान बड'कार्टन KSB चेनेलाव बरायनाय जाबाय आरो नोंथांमोना जोंनि बड'कार्टन चेनेलखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला अन्नानै लाइक एन्ड शेयार खालामना हो लोगोसे गोदान नटिफिकेशन नोंसोरनाव सौहैनायनि थाखाय साबस्क्राइबबो खालामना हो बेखायनो बेल बुटनखौ थुनानै होदो उफ what a boring day उदां सोरावसो मोनसोबाय आङो लुड' गेलेनोबो लोगो गैया मालाय लोगोफोरा गावबागाव बयफ्रेन्डफोरजों बिजि गोनजा आंनालाय बेरलाया पाबजि र' कल खालामनायनो आं बेरलानो Enemies ahead! नै बिथिं दावन्दों बहा थांबाय थादों आरे मा जेबो रोंथारा बिथिं फैदों बिथिं साला बे हिन्जावा मा पाबजि गेलेबाय थानायाव कल हरना होदोंलै थाबथाना थैबाय आंहासो र' कल खालामना रायहरनोसै आं सालिखौ हेलौ दासो न' साला मा दासो बुंबावदों कल हरस'ना होनानै बुथारबाय आंखौ साला मिथिखायो पाबजि गेलेयो होननानै होमबाबो डिस्टार्ब खालामबाय थायो आरो नों आंखौ माथो पाबजिखौनो सानसे गेलेखाबाय आंजोंथ' एसेबाबो रायज्लाय माखौथो रायज्लायबाय थानांगौ गोसोथोदों नालाय थोदों अट'मेटिक रायज्लायबासो गोसोथोलायनाय जायाना आंहा बरिं मोनसोयो रे इउटुबफ्राव फिल्म नायनो हाया नों लुड' गेलेनो हाया नों बरिं जानो फैदों बेयाव खौनो हाबा खालामदो नोङो नांला आंनो नोंखौ आंखौ पात्ताखौनो होआ ब्रेकआप दिनैनिफ्राय आरे बेखिनि खोथानि थाखायनो ब्रेकआप बाव अरजाया आंनोबो नांला गाव लाइफनाय टाइमावसो फुथारना होयो चिकेन डिनारबो मोनजाया नोंनि थाखायनो ब्रेकआप नोंसोर बायसा सिख्लाया आंखाल गैया आंनि थाखाय गुड बाय मासां नेटवर्क प्रब्लेम होबाय थाखोब्रा गेलेनोबो हाला सिख्लाफोरजोंबो रिप्लाय होजाला महाजारला मासां बरिंब्रा र' नाब्लेनोनो कल खालामसां मानो कल खालामदों नोंलाय हाब मा जाब्राम बायसा खाब्रामलै हिन्जावनो कल खालामाबा सोरनो कल खालामनोब्रा आं नोंनि हिन्जाव नङा आंहा गोदान बयफ्रेन्ड मोनखाबाय स' दिनैनिफ्राय आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानांला बाय आंहा टाउनाव लोगो हमनो थांनांगौ वाट आंनि कल दानबावबायसो बियो टाउनाव थांनो नों सोर सेंग्रादो लाइन मारिदो नायोनो आं ब्र' रहित नोंखौ मोननानै आं जोबोद लाकि फिल खालामो मानो सना मानो होनोब्ला नोङो गेम गेलेब्लाबो लेखा फरायब्लाबो आंखौ केयार खालामनो बावथारा खबर लाबाय थायो अ गोसो थोयो जेला खबरखौ लाखानांगोन खबर लानाया आंनि गोनांथिखा दानि जुगाव नों बायसा बयफ्रेन्ड मोननो जोबोद गोब्राब रहित मा बुङोलै नों आंखौ साननैसो उनावनो गारनानै थाङाथ' ओहो आं नोंखौ गारा नोंजोंनो जुलि जानायनि सिमां सुजुखाबाय आं नों बायसा सिदा सादा सिख्ला मोननो दानि जुगाव जोबोद गोब्राब बोराबनाय नांलायनाय जाबाबो गारा आरो नोंबो गारनो मोना गोसोआव लाखि सना जागोन दे आंबो बावा नोंजोंनो जुलि जानो सानखाबाय आंबो गोसोआ गोसोनि गोरबोआ नाब्ले सोर बिलाय मानो नांगौ नोंनोलाय
नोंनि बयफ्रेन्ड स' खोन्था माबार सोर बियो औ हेलौ लाजिनो रोङा नामा सोर नोंलाय आंनि बयफ्रेन्ड बुंना लानो ओइ केनेजासि सेंग्रा सोर नों आंनि हिन्जावजों मानो बेरायदों लाजिनो रोङा नामा नों सोर नोंनि हिन्जाव दं बेयावलाय नों सिरिथा बारस'नो गोनां गैया बे केनेजासिनावसो सोंदों आं बिनि बयफ्रेन्ड बुजानो लुगैदों नामा सोर नोंलाय आंनि बयफ्रेन्डखौ बुनो नोंजों आंहा माब्लाबानो ब्रेकआप जाखाबाय स' डिस्टार्ब खालामनो गोनां गैया जोंखौ आंथ' गाराखैना गारैखाय दिनै नेट स्ल'खायसो आंखौ पात्ता लादों नोङो ओरैबाथ' पात्ता लाया आरो दिनै रहितखौ नुनायखायसो नोङो बिदि बुंथिदों ओरैबाथ' पात्ताखौनो लायामोन फै आंजों नङाबाथाय दिगदार दं सिगां आंखौ पात्ता लायोब्ला आंनि लाइफआव डिस्टार्ब खालामदोंना नोङो नायगोन आंबो नोंखौ पुलिसनोसो लगायना होगोन आंबो नोंखौ आंहा रहित मोनखाबाय रहितआनो आंनि बेस्ट नोङो जुदि बेखौ नांमारगौमोनब्ला केयार खालामबाय थागौमोन पात्ता खालामबाय थागौमोन माथो नोंलाय केयारखौनो खालामामोननो स' डिस्टार्ब खालामनांला दिनैनिफ्राय सायाव देखायनायजोंल' मोजां मोननाय जाया मिथिबाय नों आंखौ ब्रेकआप जानायाव मा बुंनाय गोसोआव दंना गैया नोंलाय माथो ब्रेकआप जानायावनो नों बायसा सिख्लाया आंखाल गैया होनना बुंदोंमोन दालाय मानोथो फैफिनदों आरो एफाबो मोजां मोनोब्ला माथो मास मोनसे जालायना दिनैसो फैदों नोंनिनो भुलमोन नों केयार खालामैया स' गोजान जादो बेनिफ्राय जोंनि लाइफआव हाबफैनांला सरि नाब्ले निमाहा होदो आंनि लाइफआव फैफिनदो आंनिनो भुलमोन नोंखौ केयार खालामैया थांफिना आङो रहितआनो आंनि बेस्ट नोंलाय लेखा फरा गैया मा गैया लोंनाय जानायावल'सो बिजि गेम बेफोरावल'सो बिजि नेट गैयाबाल'सो आंखौ नांगौ जायो नोंलाय रहित जोंहा थांसै बेफोरबायसा मानसिजों रायलायबाय थानो टाइम गैया बांद्राय सानबाय थानांलाब्रा बुन्दु बेफोरबायसा सिख्लाफ्रालाय दिनै थांगोन गाबोन फैगोन गस्ला सोलायनाय बायसा सोलायनांगौलै बुन्दु आजिखालिनि समावलाय एन्जय योर लाइफ होननायसो आंनिनो भुलमोन आंनो पात्ता खालामासै दासो टेनसन नांदों बेबायसा समायना सिख्ला मोननो गोब्राब आंनि महरा खाब्लाब्लाबाबो मालाय खबर लाहरबाय थायोमोन आंखौ आंनो जाम्बा जाबाय दालाय बहा मोनबावगोन आंलाय बेबायसा समायना सिख्ला गासैबो बुकिंसो जायो आजिखालि दागाबलै बन्द दागाब इसोरा लिरना हरखागोन ना सासेबाबो हरखागोन जायखिजाया स' टेनसन लानाङा जायखिजाया लोगो नोंबो आं बायसा दा खालाम मोजां गार्लफ्रेन्ड दंबा मोजाङै केयार खालाम मोजाङै रायज्लाय मोजाङै टाइम हो नङाबाथाय बारग'लांगोन आजिखालि मोजां गार्लफ्रेन्ड मोननोथ' गोब्राबखा आरो मोजांफोराथ' मालाय बुकिं गोजासो जाजोबखायो जोंफोरखौलाय सोर लाबावगोन दालाय बेखायनो मोजाङै रायलायनानै मोजाङै था